खुलुमबाय। इउटुब नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन। बे खेबाव आं मिउजिक भिडिअ दिहुनथ'वासै। आं नोंथांमोननि सिगाङाव आं गोदो गोदायनो रोजाबनानै गारबोनाय मेहेर फिल्मनि दोंसे मेथाइ बिग्राय आरो आंजों रोजाबनाय बे मेथाइनि ससे बाहागोखौ रोजाबनानै खोनासंहोनो सानदों। बे मेथाइखौ सुजुदोंमोन आरो देंखो होदोंमोन मानगोनां आदा रहेन्द्रनाथ ब्रह्मआ। आं मिजिंथियो नोंथांमोनहा बे मेथाइखौ गोसो होना खोनासंगोन आरो नाजावगोन। गोजोन्थों। जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर। माबोरै थब जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर। बिखानि दाउ दाबाव जुजायर दोमो दोमो सहाया बिखाया खामग्लियो दोहो दोहो एखुथा जानांबाय रजे नों खाफालनि दैथिंनायाव अन्थाइजों थेनाय मोदैनि आलि गुब्रुलांबाय रजे जिरि जिरि माबोरै थब जलांखो दिनै नोंनि आंनि गोसो दौलेङा लुनाय गोसोनि मन्दिरा दिनै बायफ्लेलांबाय थेर बेथेर बायफ्लेलांबाय थेर बेथेर बायफ्लेलांबाय थेर बेथेर।